অসম ৰাজ্য প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনী জিন্দাবাদ। জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। অসম ৰাজ্য প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনী জিন্দাবাদ। জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। অসম ৰাজ্য প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনী জিন্দাবাদ। জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। দিয়ক, আদায় দিয়ক। 2019 বৰ্ষৰ বৃত্তি পৰীক্ষাৰ ফলাফল ঘোষণা কৰক। ঘোষণা কৰক, ঘোষণা কৰক। 2019 বৰ্ষৰ বৃত্তি পৰীক্ষাৰ ফলাফল ঘোষণা কৰক। ঘোষণা কৰক, ঘোষণা কৰক। जियानो दिनैनि जों जिथु हाबाफारि जोंनि भेरगाव महकुमा प्राइमारि जिथु दाबि, बे दाबियानो जाबाय जिथु जोंनि जिथु सिगां सप्तम धर्म आयगआव जोंनि जिखिनि दाबि दंमोन, बे दाबिखौ जिहेथु दिनैसिम जाफुङाखै, बिनिखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। जायनि थाखाय सप्तम धर्म आयगआव दङमोन हेडमास्टारनि मोनसे पस्ट क्रियेसन खालामनाय आरो लोगोसे जिब्लाक माने डिग्रि ग्रेजुवेट टिचार, बे ग्रेजुवेट टिचारनि जिखिनि माने मोननो गोनां प्राप्य 8700, दा बेखौबो ग्रेड पे जिथु मोननो गोनां बेखौ जों दिनैसिम मोननो हायाखै। दा बेखौबो जाहाथे दिनैनि नैबे हाबाफारि जों लादों, जाहाथे बिथांमोननो जाहाथे होनो नांगौ होननानै जों दाबि खालामदों। आरो लोगोसे जोंनि बे माबायाव जोंनि दाबि मथे जिथु सोलोंथाइ बिअ अफिसफोराव दासिमबो स्थायि हिसाबै माने बिअ होआखै। दा बेखौनो जों जाहाथे स्थायि हिसाबै बिथांमोनखौ जाहाथे बिअनि जिथु पस्ट होगोन, दा बेखौ जों दाबि खालामदों जोंनि शिक्षक सन्मिलनिफ्राय। आरो दिनैनि बेखिनियाव जों जिथु माने टेट शिक्षक बिथांमोनखौबो दिनैसिम माने रेगुलार खालामाखै। बिथांमोनखौबो जाहाथे थाबैनो रेगुलार खालामनो जाहाथे लायो गभमेन्टआ, बेखौ जोङो दिनैनि नैबे दाबियाव जों दिखांनाय जादों। आरो लोगोसे जिथु जों बे हाबाफारिखौ जोङो मुख्य मन्त्रिनिसिम जों दैथायहरदोंमोन आरो मुख्य मन्त्रिया मोनसे आसा होदोंमोन जाहाथे बे हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै जोंनि जिखिनि दाबि। नाथाय दिनैसिम जों नुनो मोनबाय जे जोंनि जिखिनि दाबि बेखौ मुख्य मन्त्रिनि जिथु बिथोन हिसाबैब्लाबो दिनैसिम माने जों खामानि मावनाय नुवाखै। बेनिखायनो जोङो माखासे जोङो खुद्रिनाय जोङो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोङो दिन्थिनो गोनां जुदि जादों। नोंथांमोननि जि दाबि, बे दाबिखौ जुदि मावफुङाब्ला फैबाय थानाय समफ्राव आरो माबाफोर हाबाफारि लाबावगोन नामा? जोंहा बेयाव बयहाबो जों जोंनि सनमिलनिनिफ्राय जोङो रोखा खालामखादों, जोंनि जिखिनि दाबि बे दाबिखौ जुदि मावफुङाबा गभमेन्टआ, जोङो जोंनि माने मोनथायखौ जों मोननो थाखाय जोङो माने सम सम जों बिदिनो जों खुद्रिनाय हाबाफारि जों लागोन होननानै जोङो थिरांथा खालामनाय जादों। আমাৰ এই আজি দাবী নহয়, এয়া আমাৰ আজি 36 বছৰ উকলি গৈছে। প্ৰতিখন চৰকাৰ যেতিয়া আহিছে, তেতিয়া আমি এনেকুৱা দাবী সম্বলিত বহুবাৰ আমি স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিছোঁ। আৰু এইবেলি আমি নতুন চৰকাৰখনক, বিজেপি চৰকাৰখনকো আমি সেনেকুৱা ছাবমিট কৰিছিলোঁ। তেওঁলোকে কৈছিলে যে আপোনালোক আমি আগষ্টৰ 15 তাৰিখৰ ভিতৰত গোটেইখিনি আমি কাম শেষ কৰি দিম বুলি কৈছিল। তেওঁলোকে সেই কথাটো কোৱাৰ পিছত আজিলৈকে কোনো ধৰণৰ ইমপ্লিমেণ্টেশ্যনটো ব্যৱস্থা নকৰিলে আৰু তাৰ কাৰণে আজি এই পদক্ষেপ লোৱা হৈছে। কিন্তু আমি দেখিছোঁ একেটা দাবীকে লৈ আপোনালোকে 2019 বৰ্ষতো সেই তেনেকুৱা কাৰ্যসূচী ৰূপায়ণ কৰিছিলে। তৎসত্ত্বেও কিন্তু অসম চৰকাৰে কিয় মানা নাই? নিশ্চয়, এইটো তেওঁলোকে আমাক বাৰে বাৰে মানে কি কৰি আছে যে কৰি দিম বুলি কৈ থাকে, কিন্তু বস্তুটো কৰি দিয়া নাই। তেওঁলোকে ভাবিছে নেকি যে এনেকুৱাকৈ আমাক প্ৰতাৰণা কৰি থাকিব। গতিকে আজি শিক্ষকসমূহ জাগি উঠিছে, আহিবৰ কাৰণে বাধ্য হৈছে ৰাজপথলৈকে। তাতে কিবা মানে ৰাজনৈতিক ষড়যন্ত্ৰ থকা বুলি আপুনি ভাবে নেকি? সেইটো আমি ক'ব নোৱাৰিম। আমি কিন্তু যি দেখিছোঁ, কিছুমান তেওঁলোকৰ যিবিলাক কথা কোৱাৰ যিবিলাক এটা হেৰি আছে, তাৰ পৰা আমি বুজিব পাৰিছোঁ সেইটো ক'ৰবাত কিবা নহয় ক'ৰবাত অকণমান আছে। যদি আপোনালোকৰ যি দাবী এইবাৰ যদি মানে কাৰ্যকৰী নকৰে, তেনেহ'লে ভৱিষ্যতে কেনেকৈ আগবাঢ়িব? আমি মহকুমা পৰ্যায়ত আছোঁ। আমাৰ গোটেই সৰ্ব অসমতে আছে, অসম প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনী আছে, তাৰপিছত আমাৰ অল ইণ্ডিয়া টিচাৰ ফেডাৰেশ্যন আছে, তাৰপিছত গোটেই ৱৰ্ল্ডত এটা আমাৰ এছ'চিয়েশ্যন আছে। তেওঁলোকে আমাৰ হাইকমাণ্ডবিলাকে যেনেকুৱা ইনিচিয়েটিভ ল'ব, আমি তেওঁলোকৰ ইনিচিয়েটিভ মানিবলৈ বাধ্য থাকিম।